Raja? Oh Raja, sikado? Mana dawu sikadjiya nोंलाय? Sana बिसिबा गोजौ जाबाय हनै. माथो दानो सिखारखो उन्दुबावनो जायोमोन ना. होद आदा मैया मोनायाव लेट उन्दुनायखाय थाब सिखारनो रोङासै. दे जाबाय दे खामानियाव थांनो होनलाय थाब थांदो. नङाबा खामानिखौनो बावगारगासिनो दंमोन आं. दे थाब मोखां सुनानै थांदो थां. जागोन दे. Ada? Raja nों थांनो ओंखारबाय? औ आदा आं थांनो. दे होनबा फंबाय मोजां थांदो दे. आइदै. Bos, tinggal nungguin mula bra. Bra, dah jangan na. नोंसोर मोनसे खामानि माव बै सेंग्रानि बेखौ लानानै खार अब्लानो लोंनाया जासिगोन.
Hello. Jang nangni फंबायखौ गुंनि सालमागानाव बुथारना गारबाय। मा? फंबाय मा जाखो नोङो? सिखार राजा सिखार फंबाय। Soal nasihat. Sekarang mana? Kita Islam, kita bukannya. Ang semen. Nasihat nih fंबायखौ बुथारदों आंबो नोंसोरखौ ओरै हगारा